आङो सिगाङावनो आफा इसोरखौनो हाजासे हामबाय होयो मानोना बियो जोंखौ इनायनो अनबाय आरो बेबायदि जोंनि बिमाफोरखौ बे BDWC सभानि गेजेरजों जोंखौ बे गहपुरनि धरमपुर मण्डलियाव बेयाव जोंखौ ज' खालामफैबाय जोङो बिदिनो लोगो मोनज्लायनानै गोजोननाय मोनदों आरो इसोरखौनो बिनि थाखाय हामबाय होनदों आरो गहपुर सार्कोलखौबो जों हामबाय होनदों मानोना जोङो गुबुन गुबुन सार्कोलनिफ्राय बेयाव नुजाफैनो हानाय जोंखौ गासैखौबो इनायनो अननायजों बिसोरो नाजावबाय आरो जोङो बे सभाखौ खुंनायजों लोगोसे जोंनि बिमाफोरनो जोङो गावजों गाव बेखौनो फोरोंलायनो गोसो जादों उत्साह होलायनो गोसो जादों दे जोङो गाव गावनि नखर संसार जानायाव नखर परियालखौ फोथांलांनानै गावनि फिसाफोरखौ फोरोंनानै फेदेरनानै माबोरै बे संसारनि गियानि गुनि जानायजों लोगोसे जेन' जिउआवबो उन जानानै थालाङा मानो होनबा दानि बोथोरफ्रा जोङो सारगिदिं नायबानो नुनो मोनो बेसे गिथावथाव जाबाय फारब्रैथिंबो जोंहा माने सेख्रेबनो नागिरनाय गिथावथाव परिबेसफोर फैबाय दा बेबायदि अबस्थायाव जोङो बिमाफ्रा जानजि खाफ्रानानै जोङो इसोरनिफ्राय गियानखौ लानानै गावनो सिगांनो गियानि गुनि जानानै जोंनि फिसाफोरखौ बे गिथावथाव संसाराव गोख्रोङै गसंनानै रायजो जालांनोब्ला आरो गावनि जिउखौ बोखांनायजों लोगोसे गावनि नखरखौ बोखांलांगोन आरो बेबायदिनो गावनि समाजखौबो बोरै फोसाबलांगोन आरो सासे मोजां सिटिजेन जानो नाजागोन आरोखि बेखौनो जोङो नाजादों जे आरो जोङो सानो बेयाव साफ्रोमबो बिमाफोर बिफाफोर गथ' गथायफोर फैनानै नुजाफैनायफ्रा इसोरनि हेफाजाब मोनगोन इसोरनि बोर मोनगोन जिउआव सिरि मोनगोन आरो आवगायलांगोन आरो बेबायदिनो जोंनि थासारिया गोजोन सुखि जालांगोन फोरबो जिसुआ मोनसेल' धोरोम बा मोनसेल' जाथि बा मोनसेल' जायगा हादोरनि थाखाय फैयाखै जोंनि शास्त्रआव लिरनाय दङ मानसिया पाप मावनानै इसोरजों सोमोन्दोखौ खोमानानै लाबायमोन गोदाव सोराव जालांबायमोन पापनि फाखनाव गोमानानै नाथाय आफा इसोरा मानसिखौ सोरजिनानै ओरैनो एरगारनानै दोनाखै पापाव गोग्लैदोंबाबो बिनि अननाया एसे गेदेर होननानै बुंदों जोंनि गोथार शास्त्रआव दि बियो गावनि सासेल' बिसाखौनो बुलि होबाय जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय बिनिखायनो आङो सानो प्रभु जिसु ख्रिस्ट'आ ख्रिस्टानफोरनिल' इसोर नङा मानोना बियो साफ्रोमबो मानसियानो इसोरजों दाजानाय मानसि साफ्रोमबो मानसिनि जिउआनो मुल्यबान आरो बे मानसिनि मुल्यबान जिउखौनो बासायनो बियो फैदों बिनिखायनो बियो संसारनि बासायगिरि गासैबो मानसिनिनो बासायगिरि आङो गहपुर नैबे गहपुर सार्कोलनि आन्दाराव थानाय बे धरमपुर मण्डलिखौ बिसेसकै हामबाय होनदों मानो होनबा बे गावसिनि मण्डलियाव बे प्रग्रामा जागोन होननानै थि खालामजानायनिफ्रायनो बिसोरो जानो हागौ गोबां खस्थ' सैबोबाय मावनायजों दांनायजों थाखा फैसा तैयार खालामनायजों जाया लोङा उन्दुआ गोबां खस्थ' खालामबोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि BDWCनि प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गासैबो मावफुं आफाद मावथि हानजायानो गोबां खस्थ' लानानै बिसोरो मावबोबाय गोजान गोजान सार्कोलफ्राव थांनानै गिर्जाफ्रावबो बिमाफोरखौ फोजाखांबोबाय जेन' बे प्रग्रामफ्राव बाहागो लानानै गावखौ जेन' तैयारि खालामो उननि फिउचाराव गावनि नखरफोरखौ समाजफोरखौ बोरै गावनि फिसाफोरखौ फोरोंलांगोन बिनि थाखाय गाव सोलोंग्रोनानै लानो थाखाय बिसोरखौ गोजान गोजानाव थांनानै जोंनि लिडारफ्रा हांख्रायनानै लाबोबाय बिनिखायनो आङो जोंनि गासैबो BDWCनि लिडारफोरखौ हाजासे हामबाय होनदों इसोरनि बोर आशीर्बादा अराय सम बिसोरनि सायाव थाथों आरो बिसोरो बेबायदिनो मोजां हाबा अरायबो सम मावलांबाय थानो हाथोंसै जोंनि समाजा बेजोंनो जौगाखांथोंसै आरो नैबे मण्डलि जाय मण्डलिया बे कनफारेन्सखौ खुंबाय बिसिनि सायावबो आरो जोंनि RC
रिसेपसन कमिटि गासैबो मावफुं आफाद बिसनि सायाव इसोरा आग्लाय बिग्लाय गावनि अननाय बोरखौ दोनथोंसै जों बेयाव फैनायफ्रा बिसोरनो होलांनो हानाय जेबो जोंहा आखायाव गैया नाथाय इसोरानो गासैखौबो होग्राया गावनि सोरगोनि बाख्रिजों बियो बिसिनि जिउखौ बिसिनि नखरफोरखौ सुफुंनानै दोनथोंसै आच्चा गिबियावनो बे समाव रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो जोंनि BDWCनिफ्राय गोजोननाय अननाय जासिग्रोबाय नैबे हाबाफारिनि सायाव बेसेबांसो मानसि जादों आरो मा थांखिखौ लानानै खुंनाय जादों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो दिनैनि बे 40 गाथि BDWCनि एनुवेल कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बेवहाय गासै जोंहा 10टा सार्केलनिफ्राय सोद्रोमाफोर फैदों आरो बे सोद्रोमाफोरखौ लानानै जोंहा गिदिर मोनसे थांखि दङ बे थांखियानो जाबाय जोङो माबोरै जोंनि नखरफोरखौ सनानि नखर दानो गोजोन नखर दानो नैबेखौनो जों नोजोर लानानै खुंनाय जादों बेनिफ्राय जोंहा माखासे बाइबेलनिफ्राय फोरोंनाय टपिकफोर दंखायो होखादों दा नैबेखौ लानानै जोंनि जिबनखौ माबायदि सांग्रांथि खालामनांगौ बे गोब्राब मुगानिफ्राय नैबे बिसयफोरखौ लानानैनो जों बे प्रग्रामखौ बानायनाय जादों ओरैनो बे हाबाफारियाव बेसेबांसो मानसि थान्दैखौ बे हाबाफारियाव जों मैयासिमाव जोङो मोन्दों जोंनियावहाय 1700 जों मोन्दों नाथाय दिनै सानावहाय जों बांसिन मोननाय जाबाय गैयाबाबो जोङो 6,000-5,000सो जोङो सोद्रोमाफोरखौ मोननाय दिनैनि समाव आइजोफोर मावनो हायै जेबो खामानि गैया समाजाव गोबां एन्टि ससियेल खामानिफोर जाबाय थायो दा बेनि सायाव आइजो जानानै मा बुंनो जों आइजोफ्राथ' नखर बेंगिरि हिसाबै नखरखौ बेङो आरो माखासे समाजनि खामानिखौबो मावो नाथाय बेनि गेजेरावनो जोंहा गोबां मावनो गोनां खामानिफोर दङ जायनि जाहोनाव जोंनि नखर दानायफ्राव गोबां आइजोफोरखौ गोग्लैनायखौ जों नुनो मोन्दों बेखौ लानानै जों दुखु फोरमायो जाहाथे जों आइजोफ्रा इसोरनि हेफाजाबजों जोंनि नखरफोरजों लोगोसे समाज फोसाबलांनायखौ जों हास्थायो बेयाव गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों रेभारेन्ड सन्जय खारजि बिथाङा बिडि बङाइगाव सार्केलनिफ्राय आरो बिनि उनाव जोङो आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों मिसेस दने मुसाहारि बेयो साबजेक्ट टिचार क'क्राझार गभ HS स्कुलनिफ्राय जोंनिया बेयो 40th एनुवेल बाइबेल कनफारेन्स BDWC बे कनफारेन्सआव जोङो इसोरनि बाथ्रा सोलोङो बेयाव जेसेबां सफैबाय जों बयबो इसोरनि बाथ्रा सोलोंनायावनो मुखुब जानानै दङ आरो जोङो जे बिसयखौ सोलोंनो थाम थिम खालामजाबाय बे बिसयआवनो दं बे बिसयआवहाय नोंथांमोना जोङो बेबायदि थुलुंगानायनि बिसय सोंफैनायावहाय आं हामबाय होनदों सिगांसिनथाराव जोंखौ सोरजिग्रा गोथां इसोर जोंखौ बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों गाहाम हामलायनायखौ जासिदों जोङो जेखौ सोलोंदों दिनैनि बिसयखौहाय बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो थाखाय थाम थिम जाबाय जोङो सैथोआ मा नंगौआ मा बे बिसयखौ सोलोंबाय आरो गोथारथि धोरोमियानि बिसय जोङो सोलोंबाय जोङो अरायबो गोथार जानांगौ धोरोमिया जिबन खुंनांगौ आरो सान्थिखौ जोङो लाबोनांगौ संसाराव दिनैनि संसाराव सान्थिया गोमालांनो हमबाय बेनिखायनो जों सान्थिखौ लाबोग्रा जानांगौ आरो फोथायनायाव जों थानांगौ लोगोसे बासायजानायाव जोङो नांथाबनानै थानांगौ आरो इसोरनि बाथ्राया जोंनि जिबनाव थानानै जों खामानि मावनो हाग्रा जानांगौ दा बे गासैखौ जोंनो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होनो फैनायखाय जों बे बिसयखौनो जों सोलोंबाय आरो बेखौनो जों आगजु महरै जोङो गाननो थामथिम जाबाय आरो बेनो जोंनि दावहानि आगजु जिउनि दावहानि आगजु दा बेखौ गासैखौबो जों गाननो थाखाय थामथिम जाबाय जोङो फोथायनायनि सैथोनि बेल्टखौ गानबाय जोङो गोथारथिनि धोरोमियानि कबसखौ गाननो थामथिम जाबाय आरो सान्थिनि जुथाखौ जोङो गाननो थामथिम जाबाय आरो फोथायनायनि जेनाखि जाथेग्रा दाहाल बेखौ जोङो लाबाय आरो बासायजानायनि जेनाखि मुकुट बेखौ जोङो गानबाय आरो इसोरनि बाथ्राया जोंनाव थाबाय आरो बेजों जोङो जिउनि दावहा मोजांजों गाज्रिखौ फेजेननायनि दावहायाव जोङो आगान सुरबाय बेनो जोंनि सोलोंनाया दिनै जोङो बे धोरोमखौहाय जोङो जौगाहोनोबा बा आइजोफ्रा सांग्रां जानांगौब्ला माबायदि जों सांग्रां जानांगोन बेखौ बुंनो थाखाय खावलायबाय सार जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि संसाराव बिमा माहारिया जोंनि जिउनि न'खरनि आरो थांना थानायनि थुलुंगानायनि मोनसे नेरसोन
जों आइ होननानै बुंब्लानो बेवहायनो गोजोननाय दं। जों आइ होननानै बुंनायावनो जोंनि बिमाफ्रा सान्थि दं। बेनिखायनो बिमा माहारिफ्रा संसाराव थांना थानायाव जोङो माब्रै मोजां संसार दालांगोन बेखौहाय इसोरनि बोसोनजोंसो हायो। बेनिखायनो इसोरनि बोसोनखौ लानो बिथांमोना बेबायदि बोसोरे जथुमा खालामो आरो बिथांमोना बे जथुमानि गेजेरजोंनो इसोरनि फोरोंनाय बिसयफोरखौ सोलोंनानै जिबनाव लायो आरो न'खर दैदेनहैयो। न'खरखौ सान्ति खालामो, न'खरखौ रंजानाय होयो, न'खराव फोथायनायखौ लाबोयो, न'खराव गोजोननाय आरो लोगोसे धोरोमिया जिबन खुंनो थाखाय आरो बासायजानाय आरो इसोरनि बाथ्राजों दैदेनजानो थाखाय बिसोरो थाम थिम जायो बे प्रग्रामनि गेजेरजों। थेंक इउ।